Hai mosadoलै dे ini mosaदो आसोलफोरा जाखावलै इसोर मोसालाय दे बुंदो Patli Kamaria teri hai नो सोर मोसादोंमोनलाय बे गानखौ मेरी जान है तू बे दाउखौ नायनो फैमारबाय आरो नोङो हे खाजल बेखौ नायनोसैब्रा र' गयानो जाखारिनाव फन खालामोथ' फैयासै माथो बिबुरालाय बिबुरा रुथि जानानैसो फैखागोन रा इयो बियो पाबजि गेलेग्रा मोनायाव एखमबा हर जाबा जालाबायाथ' गेलेनानै दोनफ्लाङो मोनसेयाव थिनोब्रा गोदैखौ बांद्राय नामोन आंनो मोनथाम गाहाम नोंसोर खयथायाव ओंखारामोन न'निफ्राय दाबो गाखोजागौमोनदां गाखोनो अब्ला बेखौ लानांगौमोनलै जायासै है जाम्बा नों दिनैसो फैफेरदों ना बाहाय नङा फैनायाव फैसाबो माला फैलायखोलै हाबा खननो जावनो फैदोंमोन फैदो